मैया जोङो खबर मोनदों जे तामुलपुर जिल्लानि गोदानै लुफुंबाय थानाय जि जिल्ला बेंगिरिनि मावखुलि दा बे मावखुलिखौ लुबाय थानायखौ जों नुदोंमोन आरो बेवहाय मोनसे साइन बर्ड गोदानै बेवहाय लगायनाय जाबाय आरो बे लगायनायाव जोङो मोनथिबाय जे बेवहाय बर' रावखौ बेवहाय बाहायाखै बा बे लिराखै दा बेखौ मिथिनाय लोगो लोगो जों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघजों जथायै नैबे जिल्ला बेंगिरिनि गोदानै इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार बे जि मावखुलि बेखौ जोङो नायनो थाखाय जोङो फैदों आरो नायदिंनायल' नङा, जों बेवहाय बर' हांखोखौ बयनिबो सिगाङाव लिरग्रोनांगौ, बेनि उनावसो आसामिस लिरो, इंलिस लिरो, मा लिरो बेखौ लिरनांगौ। बिनि थाखाय जों मोनसे मेम'रेन्डामबो जों डिसिनिसिम मोनसे दिनै गथायदों आरो बेवहाय जों बयबो मिथिखागौ जे बर' रावा जाबाय भारतनि 90 माने शिडिउलाव थिसनजानाय मोनसे संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव। बर' रावा जाबाय आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज राव। बर' रावा जाबाय जोंनि नैबे बिटिआरआव माने अफिसियेल लेंगुवेज। दा अब्लाबो जोंनि माखासे दिनै मावखुलिफ्राव बर' रावखौ दिनै नासयनाय बेखौ जोङो दिनै नुदों आरो बेबायदिनो तामुलपुरनि गोदानै लुफुंजानाय नैबे इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार तामुलपुर जिल्लानि बेवहायबो जोंनि बर' रावखौ नासयनायखौ जों नुदों आरो बे नासयनाय खामानिखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै जोङो गोख्रों रावजों जोङो सोंखारियो आरो जोङो जाय बिथांमोना बेवहाय सोमोन्दो दङ बा लिप्त दङ बिथांमोनखौ थाबैनो नैबे खामानिखौ जायफोर मावदों बेखौ थाबैनो जोंनि बर' रावखौ गोजौआवहाय बयनिबो सिगां गोजौआव जोंहा लिरनांगौ। मानोना बर' रावा जाबाय बिटिसिनि मोनसे माने मावख'आरि राव। दा ओंखायनो जोंनि रावा गिबियावनो जोंना थानांगौ, बिनि उनाव एसामिस, इंलिस, हिन्दी मा लिरो लिरथों, जोंहा बेवहाय गुबुन हारिनि रावखौबो जोंहा नासयनाय गैया। नाथाय जोङो बर' हिसाबै जोंहा बर' रावखौ जोंहा बिटिसिआव गिबियावनो थानांगौ, जों बेखौ दाबि खालामदों आरो बे दाबिखौनो लानानै जोङो दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेडाम बिथांखौ जोङो बिथांनिसिम मोनसे मेम'रेन्डाम जोङो लाबोदों आरो बिथाङा दिनै गैयामोन, अब्लाबो फनजों जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथाङा सासे एडिसिनो दिनैनि मेम'रेन्डामखौ गथायनो थाखाय खावलायनाय लेखा जों दिनै गथायदों आरो जोङो मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे जोङो दिनै खावलायगोन 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना नैबे माने बर' रावखौ जुदि गोजौआव लिराब्ला जोङो जोंनि रावखौ बेबायदि जुदि नासयबाय थायोबा जोङो तामुलपुराव थानाय मोनफ्रोमबो जोंनि माहारियारि आफादफोर जोङो खौसे जानानै बिनि सायाव जों सोमावसारगोन आरो गोख्रों जों सोमावसारनाय हाबाफारि इयुनाव लागोन आरो बेजों लोगोसे जों खावलायगोन जिल्ला बेंगिरिल' नङा, दिनै जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि मावखुलिफोर, बे मावखुलिफ्राव सरकारि मावखुलिफ्राव आरो सरकारि नङै माखासे मावखुलिफ्रावबो जोंनि बर' रावा मोनफ्रोमबो साइन बर्डआव थानांगौ। दा बेखौ जोङो जिल्ला बेंगिरि मेडामनिसिम जोङो खावलायदों।